मोजां जागोन ना जायाखै लकेशना कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमाय गोसा बानलुआ बेखायनो आङो थाइ लोगोफोर नै जोंहा दिनै मानि मुनि एवजानोसै आलु होनानै मानि मुनि ओमफ्राय नोरसिंबो मोनफा मोननै खादों ओमफ्राय नै अन्थाइ बाजाबबो दङ अन्थाइ बाजाबबो बेखौ दायो आङो सायनानै लानोसै लोगोफोर आरामनो सायनानै एवजानोसै दा गोलाव गोलाव थेन्थाखौबो होजायो होबा ओमफ्राय गोरलैखौ होनसै थेन्थाखौ गोराखौ होला बे गोरलै गोरलैखौ होनसै नोरसिं सायनानै लाग्रोजोबसै दे लोगोफोर आलु होगोन आं बाहाय गोथाव जानायनि आलु अन्थाइ बाजाब गंगार दुन्दिया गासिबो खानानै लाखाजोब्बाय मोनसे मुलि मैगंसो बियो हा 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 लोगोफोर नै आङो आलुखौबो गथा गथा हाबाय ओमफ्राय माने गल गल हाबाय ओमफ्राय नै बेखौबो मानिमुनिखौबो मोजां सुनानै लाबाय दायो संसै सामब्राम गुफुर देनानै लानोसै आलुखौ होबाय नै लोगोफोर संख्रिखौ एसे गोनां होखागोन आङो फाजाबो दं माबाबो दंना बिलाइबो मानिमुनिबो मोनबायानो आंना आलुआ नै लोगोफोर ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर देनायखौ होनोसै आङो आलुखौ गेब्लेजानो गिनानै खोबाखै दे लोगोफोर गोबा गोबा हाखानायसोना मैगंखौ होनसै दे लोगोफोरनो मोनबायानो नै लोगोफोर आंना एसे जानाय नायसै दे लोगोफोर आं दायो खांसै दे मोनबाय ओमफ्राय दावदै दैसे एवसां नैबाव जि साइज जाखाबायलै हांसो दावदैसो लोगोफोर हांसो दावदै नांलाबायसो बाल
थाव खम होबायना आङो ओंखायनो सिथाबबाय नै आंना दालि दाउदै एवनायाबो जा मोजां मोनबाय ओमफ्रायो नै बानलु बाथोन ओमफ्राय नै बियो मानि मुनिजों आलुजों एवनाया ओरैबायदि साइज ओरैबो बानलु बाथोन सिफ्लेनानै बानलु बाथोन सिफ्लेगोरनानै जानोसै आरोना बानलु बाथोन गैयाबाथाय माने बांद्राय खहाबनाय मोना सामब्राम गुफुर सिफ्लेनाय नांथारगौ आंनो ओमफ्राय दायो जानोसै होमबा लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो आंनिखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय बयबो लाइक खालामनानै हो ओमफ्राय आंनि बे ओंखाम जाग्रा जायगाया माने मोजां जागोना जायाखै लकेशना कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायहरबानो जाबाय जुदि नोंसोरबो माने नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनदोंबा आं बे जायगायावनो जाबाय थानोसै ओमफ्राय जुदि मोजां मोनाखैबा जायगाखौ दस्रायावबो माने सोलाय सोलाय जानोसै आरो ओमफ्राय होमबा जायगाया आंना मोजां नंगौना नङा ओंखाम जाग्राया कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो बयबो फोरमायहर आगैमोन बयबो आंनि लोगोफोर ओमफ्राय होमबा जानोसै दे आं नैबेखौ आइनो दोनसै माखासे आं माखासे लानोसै नैबेयो जा गोथाव जादों नैबे फाजाया नैबेखौ आं लानोसै ओमफ्राय दाउदैखौबो आं एसे लानोसै नैबे गुवारखौ दोनसां आइनो नैबे आइनि नायबाय थाथोंसै आं दांदेरला बाल ओमफ्राय नैबे बानलु बाथोनखौ सिफ्लेनोसै दे लोगोफोर सामब्राम गुफुरखौ मोनसेल' जानोसै आं मोनसेयानो जि नै दांग्राग्राखा आयौ एफा गोरा जायो आयै दालि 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 गोग्लैसै दालिया बानलु बाथोन एसे सिफ्लेनानै बिराद गोसा बानलुआ बेखायनो आङो थाइथामल' लादों दाबायदिनि बानलुआ गोसा जायोना अखा गोग्लैयैनि बानलुआ ओमफ्राय जाबाय बेहा गोसाया आं बेखौ जानायगोरनो आं नोंथांमोननो खिन्थानो जानानै माबायदि गोथाव जादों बिराद गोथाव थावखौबो एफा बुरजा होनाङा मिडियामनियानो जायो थावा माने आलुआव नांजासिमानो बेनो मैगङावबो नाङो मैगङा एसे खाथो खाथो थेवबाबो मानि मुनिखौ जानांगौसो दे लोगोफोर माने नोंथांमोनाबो बेबायदिनो संनानै जानोबा माने आलुखौ बेबायदि साइसनि हानानै एवबा माने आलुआ गांग्लाबैनो थायो नालाय थावा बांद्राय सेबा आरो ओमफ्राय बेबायदि आं एवनाया बिराद गोथाव जादों लोगोफोर नोंथांमोनाबो ट्राइ खालामनाय ओमफ्राय लास्टाव जिरा एसे देनानै ओरैनो फ्रि फ्रि होबानो जाबाय आरो बिराद गोथाव जादों आंनाथ' बिराद गोथाव जानांगौसो मानि मुनिखौ हायोबाथ' गोथाङैसो जाबावनांगौ जों बांद्राय जेनेबा गोथाङै जानो माबा गैया नालायथो ओंखायनो एवनानै जाबानो जाबाय थाव खम होनानै दालि ओंख्रि जानोसै दे लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ बयबो जोबजासिम आइया दा दसे थानानैसो जानोसै नो बे दहाय फुङाव जाखांबाय बरिया गोथाव बानलुआ खोमायाव रिंहैबाय
जि गोथाव जादों Palwa. Jiba angkanya dah saya lupa dah tahu dia nak. Betul dah saya. Dia agak tahu Lwgwpwr. Ang जाला बेखौ बांद्राय दावदै जाया आङो एफाबो जाया माने एसे मोनजाबानो जायो बेखौ दा बेलासियाव जानो दोनसै बे आइनिसो जा गोथाव जाबाय दा लोगोफोर नोंथांमोनाबो ट्राइ खालाम मानिमुनिखौ माने जाखानांगौसो नालायथो फुं टाइमाव बेबायदिनो फुंनि ओंखामजों स्कुलफ्राव थांनायफ्राव बा माबाफ्राव बबावबा जुदि थाङोबा फुङाव बेबायदिनो जालांबानो जाबाय बिराद गोथाव जायो ओमफ्राय होमबा लोगोफोर आंना दिनैनि भिडिअ' बेहायनो जोबथ'लायबाय बयखौबो बाय बाय